दिनै बेखौ नुनाय लोगो लोगो हाग्रामाजों थाङाबा माइरं गैला मोनजाला जानाय नंला होननानै हाग्रामा महिलारिनि लोगोफोरा हाग्रामा महिलारि सारनाव माइरं गैला होननानै बेजों थानानै जेबो लाब गैला होननानै लोगो लोगो फिनज्राब मोख्रा हनुमान बादि गुबुन पार्टियाव अर्थात सोरबा बिजेपियाव थांदों सोरबा इउपिपिएलआव थाखा फैसानि आंखाल नङामोन अब्लाबो बिथांमोनहा बारदों मानो बिथांमोननो आरो नांबावगौ आथिखालनि राजखान्थिनि लिडार एबा कर्मीफ्रा राजनितिकआव बाहागो लाग्रा वार्कारफ्रा माने मा स्टाइलनि जाजोबखो माने बिराद मुगैथाव लाजिथाव मोनो आरोखि आङो जेरै जोंनि मानसिफ्रा समाजनि खामानि मावनो होननानै राजनितिकआव ओंखारो लिडार जायो फिसा फिसौ नेता ग्रासरुट लेभेलनि आनसलिक लेभेलनि ब्लक लेभेलनि लिडार जायो बा सोरबा डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल लेभेलनि लिडार जायो बबेबा मोनसे हान्जायाव हाबो नाथाय गाव हाबनाय गावनि पार्टिया जुदि रुलिं पार्टियाव थायाबा अर्थात सुजुग सुबिदा होनो हायाबा थाखा फैसा सेंसन ग्रेन्ट होनो हायाबा लोगो लोगो बिथांमोनहा आदर्श नीतिखौ पार्टी प्रिन्सिपलखौ ज्राब गारनानै गुबुन हारियाव बारस्लायनाय दा ज्राव ज्राव बारस्लायनायखौ जोङो नुगासिनो दङ दा बेबादि गावनि दोलोखौ गारनानै थाखा फैसानि सार्थआव माने सुजुग सुबिदानि सार्थआव खामानि दामानि मोननायनि सार्थआव गावनि सार्थखौ माबाखौ पार्टिखौ गारनानै गुबुनाव बारस्लायनाय बे आखल आखुखौ नायोबा जोबोद दुखु मोनथाव आरो लाजिनांथाव थारमाने राजनितिखौ खुनु माने सार्थआवनो फोजोबबाय आरो दा दिनै जों नुदों हाग्रामा महिलारि सारा जेब्ला 17 बोसोर सासन खालामदोंमोन बिथांनाव पावार दंमोन थाखा फैसा सेंसन ग्रेन्ट स्किम होनो हानायनि गोहो जोबोद दंमोन बे समाव ग्रोम ग्रोम बिथांजों बयबो सिथाबदोंमोन बेरे बिमानि सायाव जेरै बेरे फिसाफ्रा थुमब्राय बेरेमाफ्रा जेरै थायो थिग बेबादिनो हाग्रामा महिलारि बिथांजों दंमोन नाथाय 2020 नि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट जादोंमोन परिबर्तननि नामै बे बिटिआर गोरोबथानि उनावहाय बिथांमोनहा इलेक्सनाव इउपिपिएलआ देरहानानै गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो हाग्रामा सारनि माने गिदिर गोनां माने दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनि लोगोफोरा हाग्रामा महिलारि सारनाव माइरं गैला होननानै बेजों थानानै जेबो लाब गैला होननानै लोगो लोगो फिनज्राब मोख्रा हनुमान बादि गुबुन पार्टियाव अर्थात सोरबा बिजेपियाव थांदों सोरबा इउपिपिएलआव थांनाय बिदि थांनायखौ जों नुदों बेबादि थांनायाव फिसा फिसौनिफ्राय आरम्भ खालामनानै टप लिडारसिमबो जोङो बारनायखौ नुदों दा बे टप लिडारफ्राथ' थाखा फैसानि आंखाल नङामोन अब्लाबो बिथांमोनहा बारदों मानो बिथांमोननो आरो नांबावगौ दा दिनै जों नुबाय बेफोरबादि जायफोर माने टप रेंकिंनि जायफोरा थाखा फैसायै दंखाजोबोमोन बिथांमोनहा हाग्रामा पावार जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएलआव बारलांदोंमोन आरो दिनै इउपिपिएलआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेननानै सरकारा बायबाय हाग्रामा महिलारिया बिथांनि जेनुइन माखासे पार्टिनि कर्मीफोरनि लिडारफोरनि खाथिनायाव गोबां सेनियर रायजो राजाफोरनि खाथिनायाव बाथ्रा बुंनायाव रायजो राजानि गोसोखौ जय खालामनो हानानै बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव 40 जननि जायगायाव 28 जन देरहानानै गभर्नमेन्ट दानो हाबाय दिनै ग्रोम ग्रोम बिथाङा दिनै सरकार दाबाय सरकार दानायजों लोगोसे बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ बिथाङा दिनै माने गोमानानै थांनाय पावार एन्ड फांसनफोरखौ एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ दिनै लाबोफिनबाय सोलायफिनबाय दिनै बेखौ नुनाय लोगो लोगो हाग्रामाजों थाङाबा माइरं गैला मोनजाला
जानाय नंला होननानै गोबां टपनिफ्राय बटमसिम लिडारफ्रा बा राजनितिक कर्मिफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF हान्जायाव दिनै फालो फालो बारसोमगासिनो फैदों जेन लेन्थन बाथियाव माने बेरे एम्फौफ्रा जेरै बारसोमो थिग बेबादि बारसोमनाय बादिखौ जों दिनै नुनो। दा बे सिनारिखौ नायोब्ला जों नुदों बे माने डुप्लिकेट मेन्टेलिटिनि मानसिफ्रा दिनै बारसोमजोबनानै हाग्रामा महिलारिखौ बेंफबजोबनानै हाग्रामा महिलारिनि आदर्श नीतिखौ बिथांमोनहा आरोबाव फोजोबस्रांनो माने थांगासिनो दं जों बेखौ नुदों। दिनै डुप्लिकेट मानसिफोरजों हाग्रामा महिलारि सारा जुदि बेंखन जानानै बिथांमोननि खोथा बाथ्राजों बिथांमोननि साजेसनजों जुदि सोलिनानै खामानि मावोबा आरोबाव बैबाराव जानाय बादि हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि इम्प्रेसन बिथांनि प्रति जे रायजो राजाहा जे अननाय दंमोन बिश्वास दंमोन बे जिनिसखौ नैबे डुप्लिकेट टाइपनि 2 नम्बरनि टाइपनि बारस्लायग्रा मोख्रा हनुमानफोर बादिनि मानसिफोरनि दारै आरोबाव बिथांनि इमेजआ नस्थ' जाफिननो हागौ आरो फैगोन समफोराव हाग्रामा सारा जेनफिननायनिबो माबाखौ जों नुहुरो। दिनै सना रुपा हिरा मुक्ताखौ गाद्रा गुद्रा जाब्रा जुब्राफ्रा जोख्लोबजोबनानै दोनोब्ला बेखौ जों नुनो मोना। जाब्रा जुब्रासो होननानै जों बुंगोन। दिनै बे जाब्रा जुब्रा टाइपनि मानसिफ्रा हाग्रामा सारनि खाथियाव उफ्ले उफ्ले खालामनानै बिथांमोननि बे जोख्लोबनायाव मोजां मोजां फुराना कर्मि वार्कार बिथांमोनहासो गोमानानै जानगारनो थांनायनि लामायाव फैनाय बादिखौ जोङो दा नुहुरदों आरो बे जिनिसा लक्षणा खिन्थु शुभ लक्षण नङा। हाग्रामा सारनि थाखाय बा BPFनि थाखाय बे अशुभ लक्षण। बेनि थाखाय हाग्रामा सारा बा BPF लिडारफ्रा सांग्रां जानाया मोजां। दिनै मोनसे खोथा दङ गलि लाखानाय मोसौनो संख्रि होआ मोसौ गोदाननोसो संख्रि होयो। थिग बेबादिनो गोदान गोदान फैनायनो खाबु सुजुग सुबिदाया निश्चय बिथांमोनहा मोनगोन। फुराना कर्मि सापर्टारा मोनाबो जानो हागौ। दा बे बाथ्राखौबो जोङो रायजो राजाया नोजोर होगासिनो दङ। आङो मोनसे खोथा बुंनो सानबावदों। जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेसेबा गोबाव सम आफादगिरि जाबोबाय। नै दाखालि बिथाङा बे आफादगिरिनिफ्राय एंग्लायनानै दा बिथाङा UPPL राजनिति हान्जायाव माने बाहागो लाबाय जगदान लाबाय आरो अदालगुरि समस्तियाव बिथाङा दारायगोन। दा बिथांनि बेबादि पार्टियाव हाबनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बयहाबो मौलिक अधिकार दङ। सासे नागरिकआ जिखुनु राजनिति हान्जायाव बाहागो लानो हायो लाथों, इलेक्सन गेलेनो हायो गेलेथों, बेहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बिथाङा जेरै बा UPPL हान्जाया जेरै बिथांखौ गोदान हान्जायाव हाबदों होननानै बिराद रंजादों आरो